थांनाय बाराव मा लाजि फोनांखो बर' हारिखौ दिनै जाथिनि सिनस्रि मोनब्ला मोनसे इसां लेथ्रा पलिटिकेल हान्जानि जानानै दिनै बिथाङा बोरै भट बिनो हाखो गोग्गो गोसो लानानै गावनि देहानि बोलोखौ लानानै जों दावहा होनाय आरो बेबो खर'नि दावहा नङा जोंनि दावहाया फिजिकेलि मेन्टेलि जों दावहा होनाय मानसि जों बोरै गोरलैयै बेखौ गनायनो जे जाथिनि सिनस्रिया बोरै इसां लेथ्रा जिनिसाव हाबसननानै दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि सार्थआव दिनै बिबारनो बा बिजेपिनो भट होनांगौ होननानै बोरै बिनो हाखो बोरै बिनो हायो बिजोंफोराव जों नुबाय थानो फरायसा आफादनि दिपेन्द्र बिथाङा बुंबाय थायो 6 दाननि गेजेराव बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजोबाबा जों सोमावसारनाय हाबाफारिखौ आरो लाखिनो गोनां जागोन होननानै दिपेन्द्र बिथाङा बुंबाय थादों बेनि सायाव नोंथाङा बेथ' मिनिथाव दिनै बिथांमोना नुयोबा नायोबा लाजिनो हागौ जे खान्दाया आंखौ मिनिदों आं सासे सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट आरो बेबो जाथिनि सिनस्रि गावसोर खुगाजों जाथिनि सिनस्रि होननानै बुंना लाबा मा जानो गाव हारसिङै सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट होननानै गोसोखौ दुगाखांबाय थाबा बोरै जानो गावनि मावनाय गावनि एक्टिंखौबो सिन्था खालामनांगोन ना गावनि एक्टिभिटिसआ माबायदि थांनाय बाराव मा लाजि फोनांखो बर' हारिखौ दिनै जाथिनि सिनस्रि मोनब्ला मोनसे इसां लेथ्रा पलिटिकेल हान्जानि जानानै दिनै बिथाङा बोरै भट बिनो हाखो बे पसिबोल नामा बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय नोंथांमोना मा गावसोरखौ साफा इउटुबार बा साफा खौरां बिजोंनि मानसि होननानै सानो नामा जाथिनि थैनाय थांनाया नोंथांमोननि सायाव दंना गैया नोंथांमोनानो सिन्था खालामनानै नाय दिनै बिथाङा गावनि खुगाजों बुंनानै लाबालाय जों बोरै गनायगोन आं सासे साधारन पाब्लिक नङा आं दावहा होनाय जाथिनि थैनाय थांनायनि बेलायाव जों सिन्था खालामनानै गोग्गो गोसो लानानै गावनि देहानि बोलोखौ लानानै जों दावहा होनाय आरो बेबो खर'नि दावहा नङा जोंनि दावहाया फिजिकेलि मेन्टेलि जों दावहा होनाय मानसि जों बोरै गोरलैयै बेखौ गनायनो जों बोरै गनायगोन नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय जे जाथिनि सिनस्रिया बोरै इसां लेथ्रा जिनिसाव हाबसननानै दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि सार्थआव दिनै बिबारनो बा बिजेपिनो भट होनांगौ होननानै बोरै बिनो हाखो बोरै बिनो हायो नोंथांमोना सिन्था खालामलाय बे बोरै गनायथावना बेसे लाजिनांथाव बाथ्रा बे दिनै एकर्डनि बेलायावहाय दिनै बिथांमोनहा इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया राजनितिकआनो जुदि सुप्रिम पावारब्ला सुप्रिम पावारा जुदि राजनितिकनि बेलायावनो जुदि जों मोननो हायोब्ला दिनै होनब्लालाय एकर्डखौ जोङो मानो बै समाव राजनितिक भाबै खालामाखैमोन नामा ना बै सरकार सालायग्राफ्रा पलिटिकेल पार्टि नङा नामा बिथांमोनजोंथ' सावरायनानै गासैबो जिनिसखौ जोङो रायलायलायनायनि गेजेरजों गिभ एन्ड टेक होननाय जिनिसखौ जों खालामदोंना दिनै आरो मा गोदानै बेफोरबायदि जों दिनै राजनितिकआव फैनानै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सार्थआव दिनै नरेन्द्र मदिखौ सेन्ट्रेलाव दिनै PM मा होनो बेखौ प्राइम मिनिस्टार खालामनांगौ मा राव जाखो बेथ' नङा पलिटिकेल आलादा बुस्थु बे थांबायानो थागोन खिन्थु जों जाथिनि सिनस्रि हिसाबै सासे आफादगिरि जानानै सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट जालायनानै जाथिखौ माबायदि दैदेननांगौ दैदेननाङा जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै गामि एरियायाव दिनै बबे गामियावहाय बबे क्लासा जादों जायाखै जों बेखौसो सिन्था खालामनांगोन बबे स्कुलाव बोरमाया हाबनानै खिदों बबे स्कुलाव बोरमाया उन्दुबाय थायो बबे स्कुलाव दिनै मोजां क्लास जायाखै टिचारफोरनि बेलायाव बिथांमोना नोजोर होनांगौ राजनितिकआव थांनानैथ' बिथांमोना भट बिनो हायाना हागोन जानो दिनै जोंथ' नुदों गामि आनसलिक लेभेलनिफ्राय इउनिट लेभेलनिफ्राय दावखो भट बिदों आरो माथोखाय बिथांमोननि आखाइजोंनो फैसा डिलिंस खालामनायखौ जों नुनो मोन्दों खोनानो मोन्दों दिनै अरुण'दय फर्मखौलाय नंखाय अरुण'दय फर्मनि बे 2 नाम्बार फर्मखौ दिनै बिथांमोननिफ्रायनो दिनै आवट जादों होननानै जों मिथिनो मोन्दों बे दुखुनांथावना जों बिदियावनो गावनि लोरबांथिखौ लाबोबाय थादों जों मानो इसेबां दावहा होबोनाय हारिया दिनै माने इसेबां लोरबांथियाव थानांगौ एबसुआ दावहा नाङाखै नामा एबसुनि दावहायाथ' 86निफ्राय 86आव माबायदि इसेबां गोगोमै जाबोआमोन दिनै जोंनि नेसनेल हाइवेनि साहानि जेसेबांनाखि स्टुडेन्टफोर दङ टाउनफोर बायदियाव फरायहैनो बेसेबां क्रिटिकेल जादोंमोन दिनै हायाबाबो दिनै बेसेबां खस्थ'नि गेजेरजों सोरखौबा गुवाहाटिफोर हरनो गोनां जादों सोरखौबा शिलं हरनो गोनां जादों दिनै बेसेबां जोंनि बर' हारिया बे गन्डगलजों बेसेबां डेमेज जादों जों बेखौबो साननांगोन दिनै बोरै जौगाखांगोन जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै पलिटिकेलि भाबैथ' जों बेफोरबायदि जों दावहा होनो हायाना मोनसे जाथिनि सिनस्रिया दा बेखिनियानो आं बांद्राय बुंनाङा दुखु मोननो नाङा आं मोजांखौ बुंदों गोरोन्थिया दं नोंथांमोननियाव बिनिखायनो आं बुंदों आंखौ जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला बे नोंथांमोननि खोथा नोंथांमोना मा डिसिसन लायो थेंक इउ